सफैबाय मारगा? औलै आदा जेनथेन सफैथारबाय आं। आदा देनजार ओंखाम फैखादोंलै आदा। बाजैयालाय ओंखाम संबायना सङाखै? देनजार ओंखाम फैथारदों आङो। बासाव बुंदां आरो गोबा गोबा फैदों आं आदा। औ ओंखामाथ' जाबायना जायाखैथाय? बै जेबो जाहोआसै महाराजाया? लिडारा बडि बिल्डारा जेबो जाहोआसै? जानायाथ' दै बथलसो लोंहोदों। बेबायदिनो बियो दै बथलनिसो मानसि बियो। मायबा जाहोनो हाबाय, जाहोनो गोनां जाब्ला मायबा नांगौ जाब्ला बिहा होनो हानाय आलासियानो जा मानसि न'नि मानसियानो जा जेबो थाया बेनाव। खालि पकेट जिर' होननानै बुङो बेखौ जिर'। बेटा रायजालायबाय। न'नि ओंखाम मोनजाबानो जायोलै आदा। आं बायजोनि बुस्थु बारा जानो नागिरा। ओंखामखौनो जागोन दे आदा। दे थां मारगा एसे आथिं आखाइ सुना लादो, आं ओंखाम खुरनो थिनैनि। औ आदा। लाजियासै नोङो? गरसे थाइसेबो मानसिनो जेबो जाहोआलासिनो लानानै फैदों। लाजिनांथाव खोथालै। नोंथ' लाजिनो रोङा, आंसो उल्था लाजियो। थै। बेनिखायनो बुङो खामानि माव। नाथाय नोंनि बे खर' मेलेमाव हाबनोनो रोङा। मिनि जाहोनानैसो मोजां मोनो। ननसेन्स। हाल्लासो आङो बयल जाय थैसिगोन आं। सानबेसे जाबावनांगौ आरो माब्लादि जोबगोन बे बुरैनि खासफोरा। बिमा थैबाय आरो बेखौनो एसेबां सान बयल जानांगौ जाबाय ने? मालादि जोबगोन बे खर्मफोरा हाल्लासो आङो। आब' देंखो नों? औ आब' माबोरै फैनाय जाखो नोंहालाय? खबर गैया जेबो गैया। खेबसे फन्द' खालायनो हागौना नों फैगोन होननानै। मा खबर सबर गैयालासिनो बेबायदि फैलाबायो? आफा फैनो होनायखायसो फैदों आं। मा मोनजागोन नोंलाय बेयाव फैनानैलाय? बयलसो जानांगोन दा नोङो? बयल जानो हागोन? जागोन दे आरो नोंसोर जादोंब्लालाय। थां आथिं आखाइ सुनानै फैथां होनब्लालाय। बै बाथरुमा उनथिं दङ। मानसिफोरानो बुंफबजोब्बाय बिसिनि सोरबा मार्का नामा बेखौबो लाबोबाय। दा आरो बे देंखो फैलायबाय आरो आनैयाथ' दंखायो। मानसियानो बुंजोब्बाय। आंहासो दा प्रब्लेम। दा बे देंखोबा माब्ला थांगौ जालायखौ? आफायाबो देंखोखौसो एंगारहरबाय। गावहानो फैनानै सानसेयावनो थांफिननांगौ। दाथ' देंखोखौ आङो थांनोबो होनो हानाय नङा। आनजादाबोथ' दा देंखोखौ था होननानैसो बुंगोन। बिबना जागोन नालाय। आरो सानसेयावनो फैदों सिख्ला मानसि। आरो जानो जोंहानिफ्राय अबाव सानसेयावनो थांनो होगोन बिखौ? आफाया गावनो फैनांगौ। सानसे फैनानै सानसेयावनो थांफिननो हायो। दा देंखोखौ माने देंखोआ जोहोलाव आरो आंनि बागै गासैखौबो मिथिजोबगौ। गोरोन्थियाव जुदि मायबा बुङो आरो बेथ' बे जों सानैबो जा सिरि रायज्लायनाय लोगो हमनाय बेखौबो हानाय नङा। देंखोआथ' गासैखौबो मिथिजोबगौ। बिनानावबाबो सैखांहाय आङो। माबार थांहोनांगोन बेखौ जोंहानि न'निफ्राय। देंखोआ नङाबा जों फैखानायनि गेजेराव प्रब्लेम जानो हानाय। गोरोन्थियावबो जुदि देंखोआ आंखौ आरो जोहोलावखौ माब्लाबा जेखेले जयै नुयो बेसेबा प्रब्लेम जानो हानाय। बेखायनो देंखोखौ माबार न'आव एंगारहरनांगोन। औ महेन्द्र बुं। नोंखौ बेसेबां बुंदों आं न'आव थांना फन खालामबाय थानाङा होननानै। महेन्द्र ने महिला बे? बांद्राय आं बे महेन्द्रनिनो फन फैबाय थानाय नुयो। दाखालिनिफ्राय दिनैथ' फुंनिफ्राय फैगासिनो महेन्द्र। मा खोथा एक्चुअलि बे महेन्द्रआ मानो इसिबां फन खालायबाय थायो? ने सिख्लासो बियो सोरबा? महेन्द्र मुं लानानै सेभ खालायना लायाखैथ' बियो। सेंग्रानि मुं लानानै सिख्लाखौनो आंखौ नुब्लाथाय जाहाथे सोग जाया साननानै बियो साना जाथों होननानै बियो बे महेन्द्र लिरना लायाखैथ' सेंग्रानि मुं सिख्लाखौनो। मोनथिनांगोन बे महेन्द्रआ सोरमार। आनजाद नों अभार स्मार्ट देखायगासिनो र'। आंखौ हाबा खालामना लाबोनानै सुखुखौथ' जेबो होनो हाखायाखै साला। आथोनाबो मोजाङै दङ, देहायाबो मोजाङै दं, गासिबो मोजां दङ। आं दिनै थाया। आं मा समायना नङा नामा? आं समायना नङा? औ आं समायना नङा नामा? आं समायना नङा? मा गैया आंहा रुप महर रंसो गैयाना फिजिकेलिसो आं मा प्रब्लेम? आं नायनोबो मोजां, देहायाबो आंना मोजां, नुनोबो मोजां, बडियाबो मोजाङानो। मा गैया आंहा? होनबा बे आनजादा आंखौ मानो नाया? मानो आंनि खाथियाव फैया? मानो थाया आंजों? इग'आव नांदों आंहा, इग'आव। आंनि इग'आ हार्ट जादों। आं सासे हिनजाव मानसि, आंहा इग' हार्ट जादों। हौवाया आंखौ दाङा।
आं जुदि साइज फाइस गैयै गोसोम बन्जि हाइ थुथु बावनि बेबायदि जागौमोन अब्लानिया गुबुन खोथामोन दे आंखौ हौवाया आंखौ अनाखै आंखौ बेनिखायनो अनाखै नायनो मोजां नुयोखा महर गैखाय नाथाय आं एसेबां समायना महरनि गुफुर गावदां गोजौ साइज दङ फिगारनिफ्राय गन्थं मेगन गासैबो दङ गुस्थि साइज आंना बिनि बिखङा बिनि फंबाया जोहोलावा आंनि गुस्थिनि थाखाय फाग्ला आंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो नाथाय बिनि बिदाया आंखौ खाथियाव फाया आंनि आसि फिसाखौबो दाङा बियो आसिखौबो दाङा आंखौ नायाबो आंखौ उन्दै समनिफ्रायनो बेसेबां सेंग्रा प्रप'जल आंखौ दिनै बेसेबां सेंग्रा प्रप'ज खालायदोंमोन आंखौ 30-40 जालायलांबाय खोमा नाथाय बियो आंखौ प्रप'ज बाट बियो आंखौ हाबा जानायनि उनावबो हिन्जाव खालायनानै सिन्दुर फोनना लाबनायनि उनावबो आंनि खाथियावबो थाबावा माने मा हौवा बुंनो आं बेखौबो आं सानख'नो हायाखै आं मा खालायनो आङो सोर सिख्लानि अननायनि माजालाव गोग्लैदों नोङो जाय आं बायदि हिन्जाव समायना थानानैबो नों आंखौ नायफिनाखै सोरथो बियो सोर रुपेश्वरी सोर उर्बुसि जाखो बियो एसेबां समायनानै बियो बे एरियायाव आं बायदि समायना सिख्लायानो दङना सोर एसेबां समायना सिख्लानि माजालाव गोग्लैदों बे नायगोन आंबो बे महेन्द्र नङाना सेभ खालामना लादोंना नों मबाइलाव आं मिथिगौ बे महेन्द्र नङा बियो सोरबा सिख्लासो बियो सोरबा मायारानि सोरबा मायाजाल बियो नोंखौ जाय फासायगासिनो आंनि हौवा होनना मिथिनानैबो नों बे सिख्लाखौ आङो नागिरथारगोन बे महेन्द्रथ' बे नंखाथारा बियो सोरबा सिख्लासो नायबाय था आंबो नायबाय था नायथारगोन आं बागुमै नोंना बे जिम खालायग्रा जायगा नामा औ गुमै नों इसिबां गिलिरखौ माबायदि थिखांनो हादों आं हले थिखांनो हानाय नङा आखाइसिखौ बायलांगोन आंना बेखौ जानला मोनला थिखांनो हाया दा बेखौ बिराद गिलिर जाखायो आरो बेखौ जानला मोनला थिखांनो नाजाब्ला आखाइयासो साखागोन जिम खालायब्लासो बेफोरखौ खालायबाय थाब्लासो हालाङो नों ट्राइ खालामना नायनो नामा नोंबो हाबदो जिमफोराव सिख्लाफोरा हाबसै माथो खारनायखौ हायोना बेखौबो इजिथार आरोना इजिथार मोनो गुमैया दा बेफोरखौ खालाय आं हानाय नङा हायोब्रा सिख्लाफोराबो दंना सिख्लाफोराबो जोंनाव जिम खालायनो फैयो बिनिख्रुइ एसे माबा वेटआ खम देलाय बिसिना सिख्लाफोरना थेवबो नोंबो हागोन ताग्रा माथो नोंबो जिम खालामब्ला नोंना देन्जार जाखागोन बडिया ताग्रा जाखागोन सौनो हाखागोन सेंग्राफोरखौ सौवाला थेवबो गेजेर सोरखौबा सौनो लुबैनायालाय लामाफोराव नाङा फाङा एदावलाबायब्ला सौनांगौ बक्सिं मारिना होनांगौ बांद्राय जानला मोनला एदावब्ला लामा सामाफोराव बक्सिं मारिना होनांगौ एदावग्राफोरखौ गुमैखौ आङो फानि सानथाराखैमोन फानिथार माथो आं बायदिसो दा सानबाय दा फानियानो आङो न'आव थांथ'नाङा नोङो जोंनावनो साननैसो थाथ' नोंखौ माबायदि जिम खालायो गासैखौबो फोरोंना होजोबगोन आङो फारि नोङो गुबुन जायगायाव जिम लायनो गोनां जेबो दरखार गैया ओरैनो फैसा होनो गोनां आं फोरोंगोन सिख्लाफोरना माबायदि जायो सेंग्राफोरना माबायदि एसे आलादा जायो देनाय थेवबो आं रोंजोबगौ नोंनो गासैखौबो फोरोंना होजोबगोन आं बिब्ला आं बिगुमै लाइन मारिगासिनो नामालै आंखौ गारनानै जाम्बा आंबो बिगुमै उन्दै जायो एसे एला बाहाय बांला आंखौबो नायनांगौब्रा नोंसोरबायदि हेन्डसामानो गासिबो सिख्लाफोरखौ नांगौ लाजोबब्लालाय जोंफोरबायदि गोथां गोफा साइज गैयै हायथा हुइथाफोरनि थाखायलाय सोरथो थाबावनो जोंफोरबो दंब्रा लिस्टआव जोंखौबो एसे एला नोजोर नांगौ जोंफोरबो साननांगौब्रा मा सोलिगासिनो बेयाव जमा जानानै मिनिजों रायज्लायबाय थादो बे देंखोआबो मायबा मोनसे मावनो थिनबाथाय मायबासो मावफैयो बे देंखोखौ माबार जेसेबां थाफागौ न'आव एंगारहरनांसिगोन बेखौ सेंग्राफोरनि गेजेराव हाथाय दिहुन मिनिनाय बिनि जोहोलावाबो खम नङा बिब्दां होनानै एदावबाय थागोन आरो बे मार्का बेखौथ' बुंनोनो नाङा गुमैमोन नोंसो थाथ' र' साहा बानायना लाबोनि आङो मिनिनाया रायज्लायनाया बांद्राय जायाखैथ' नोंना ओरैनो एसे फानि बाथ्रा बुंदोंमोन ना बेनिखायनो मिनिबाय आरो मिनिनाय मायबा फानि बाथ्रा थां पुलिसफोरखौ हायथां जोहोलाव नोंजों एसे खोथा दङ आङो रायज्लायनो मा खोथा नों महेन्द्रखौ सिनायो नामा महेन्द्र बेखौथ' आं सिनाया दिनैसो खोनादों आं बे मुंखौ सोर महेन्द्र मा नांगौ जाया जोहोलावनि सिगाङाव खोथाखौ बुंबाबो मायबा सानगोन नामा बियो मा जाखो जोहोलाव नोंथ' मिथिगौना आं नोंखौ जेसेबां मोजां मोनो आं जेसेबां थाबागौ एसेबांनो जोंफोर सानैनि गोजानखौ खाथि खालायनो लुबैदों माने सानबेसे आरो बेबायदि गोजान थाबावनो आं माने माबा मोनसे खोथा साननानै दङ हायनारि नोंलाय माथो बुंदों आंजों खारखोमाना थांनो हाया होननानै दानो जुदि नों आंनि मोजां मोननायाव आंनि अननाया जुदि एसेबांबो पावार गैया नों जुदि आंजों खारखोमानाबो थांनो हाला अब्ला गोजानथ' थानांगोनानो माथो खालायबावनो
खोनासंलाय सना जोलाव नों मानो खेबफ्रोमबो बे खारखोमानायखौल' बुंबाय थायो खारखोमायालासिनोबोथ' सोलिनो हायोना सोरथ' दंबावो जोंफोरनि न'आव नों खोनासं रावबोआनो गैया नोंसा आदा नों आरो आंल'सो नोंसा आदायाथ' सानसे अफिसावनो थाङो गावनि खामानि बिजनेसावनो गिदिंथिंबाय थायो नों आरो आंल'सो थायो सोर जोंखौ सेक खालायगोन जोंफोर सानैया बिन्दास न' सिङाव जों सानैया जास्ट जों सानैल' रावबो गैया जों सानैनि गेजेराव नोंसा आदाया थायानो बे जेबो मिथिया आरो बिहा आरो आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैखाया स' नोंसा आदाया जेबो एसेबां गिदिर माने नोंसा आदाया हारसिं जेबो बेबायदि गिदिर प्रब्लेम खालायनो हाया जोंफोर साथामानो बिन्दास थानो हागौ दा साथामनि अनगायै जोंफोरनो बे न'आव रावबो साब्रैखौ नाङा नों बुजिदोंना बुजियाखै आं मा बुंगासिनो आनजादाथ' अफिसाव थांखायो थाबाय नों आरो आंल'सो बिन्दास सानसे था रावबो गैया रावबो डिस्टार्ब होनाय गैया नाथाय साब्रै फर्थ मेम्बारखौ जोंफोरनि न'आव जोंफोर लाबोनो हाया नों गोसोआव लाखि मा एसेबां गोलाव खोथा बुङो सिदा बुङा मानो आदाया आरो सोर साब्रै दंबावो रावबोआनो गैखाला सोरनि खोथा बुंबाय दं नों आरो बे महेन्द्र मानो नांगौ नोंनो बे महेन्द्रखौ नांगौ आं सोब दङ आं दाउट जादों आंहा नोंसा आदाया आनजादा गुबुन सोरबा सिख्लाजों रिलेसन दं बायदि मोनदों आं मा गुबुन सिख्लाजों रिलेसन होमब्ला बे महेन्द्र आरो मा बेथ' सेंग्रासो बेनोथ' आं दाउट जादों बे महेन्द्रआ खनले फन खालायबाय थायो बेनि मबाइलाव महेन्द्रनि मुंनिल' कल मेसेज माबा फैबाय थायो नाथाय नोंसा आदाया आनजादा मोजाङै आंखौ मबाइलखौ नायनो थिना नाथाय आङो नुबाय थायो बेबायदिनो थेवबो बे महेन्द्रनि फन फैनाय मेसेज फैनाय माबा बे क्लियारै नङाबाबोथ' आं नुयोना आरो आं दाउट जादों आं शक जादों बे महेन्द्रआ बे हौवा मानसिनि मुं लानानै मुं सेभ खालामनानै दोनदों बियो बे आंनिबा बे महेन्द्रआ सोरबा सिख्लासो बियो महेन्द्र सेंग्रा नङा बियो ओरैनो सेभ खालामना लादों जोंफोरखौ दिन्थिनो थाखाय बेथ' होनबा जोंनि थाखाय मोजांसो खोथा नोंनि थाखाय मोजांसो खोथा आदाया गुबुन सिख्लाजों सोरबा सोमोन्दो दंब्ला नोंखौ मोजां मोननाय नङा नोंखौ गारखागोन आदाया देबो जागोन अब्ला नोंजों आंजों बिन्दास मोजांसो बिमा खर' होन नोङो खर' मेलेमाव जेबोआनो गैया नोंना जेबो साननो रोङा नोंनि न'आव लाख थाखानि सम्पति दङ आरो बिनि सायाव नोङो जेबो मावा जबलेस नोंसा आदानि सायावसो जागासिनो दानो जोंफोर बेबायदि खालायनो हायो नामा गिबियावनो थाखा फैसा धोन सम्पति गासैबो बाहागो नों गावनि खालायना लाग्रोनांगोन बिनि उनावसो नोंसा आदाया गुबुन हिनजाव लाबोनायखौ साननांगोन जायखिजाया नोङो बे महेन्द्रखौ मिथिनो नाजा सोर बियो सेंग्रा सिख्ला मा रिलेसन दङ नोंसा आदाजों आनजादजों मा सोमोन्दो दङ बेखौ मिथिग्रो लाग्रो बिनि उनाव जागोन मा खालायो मा मायो बास खालि जा महेन्द्रआ सोर बेखौ मिथिनो नाजा अके बाबा अके जागोन सोर महेन्द्र बेयो आं नायगोन जाबायथ' टेनसन लानाङा नोङो जोलाव मा जाखो हरनि 12ता जाबाय हायनाय नों उन्दुहैदो खोनासंना जोलाव आं आरो सानबेसे बेबायदि थाबावनो बुंनाय आं नोंजों ओरैनो खाथियाव थानो लुबैदोंना जेबो माबायाबाबोथ' नोंनि खाथियाव ओरैनो नोंजोंथ' उन्दुबाना थानो हायोना दिनै सानसे थानो ना प्लिज आं बिराद हारसिं गोसोफोरखौ दसे माने आं सुखुलांनो थानो आंनि जिउआ माबायदि जाखो बेबायदि आं हमनोनो हाला ओरैबो जाया माने आं पागल जासिगोन आं मोनथिगौ नोंनि थाखाय एसे मुस्किल जादों नों गोसो गैयाबाबो आदाजों थानो गोनां जादों नाथाय आदाबोथ' नोङो ओरैनोसो थायोना बिसिनायाव गोग्लैनानै जेबोथ' नोंसोरो हौवा हिनजाव बायदि जायाखैना थ' माथो प्रब्लेम जादों दा साननैसो थानाय बेफोर खोथाखौ दा बावगारथ' थां माबोरै रुमाव सोरबा नुब्ला बिराद प्रब्लेम जागोन नों बावगारबाय नामा देंखोआबो दंफैयो जोंफोरनि न'आव देंखो दं मार्का दं आरो आनैबो दंफैयो थां माबोरै बेनिफ्राय दरजायाबो खेंनायसो माथो अबाव थांखो आब' हाबनोसै आब' न' सिङावबो गैया माथो ममियालाय बबे थांखो हर गेजेरावबो सानैबो गैया अबाव थांखो सानैबो बेलेगाथ' खमायसो माबाथ' कम्बलसो गोलैना दं सानदोंमोन ममिया सफायाव उन्दुनानै दङ बिसना थानानैबो आरो आब'आबो गैया मा सोलिगासिनो बिसोरनि गेजेराव मा आब'जों आरो गौमैजों बिदिसो थायो नामा मा हाबा जानायनि उनावबो बिसोरनि गेजेराव हौवा हिनजावनि सोमोन्दो गैया नामा आब'जों गौमैजों मोजां मोनलाया नामा मा बेफोरबायदि सफायावसो उन्दुदों बिसोर जुदि मोजां मोनलायगौमोन बिसोरनि गेजेराव जुदि अनलायनाय थागौमोन हौवा हिनजाव बायदि बिसिना गंसेयावनो थागौमोन मानो गौमैया बेफोरबायदि सफायाव उन्दुना थादों बेबो कम्बल जोमलायनानै ओरैनो दसे उन्दुना थानाय होनबा जे साननाय जागौमोन ओरैनो उन्दुना दं होननानै नाथाय कम्बल उन्दुनानै माने मोजाङै उन्दुखानाय बायदि उन्दुना थाथारदों माथो माबायदि हौवा हिनजाव बिसोरो हमनोनो हाला आङो सासेया बिसिनायाव गैया सफायाव उन्दुना दङ बेनिफ्राय सासेया आरो हिनजाव आरो गैयानो अबाव थांदों आब'आ
गुमिया बेबायदि सफायाव गोग्लैना दङ आब' आरो गैया माबा गाज्रि सोलिबाय थायाखैथ' बे न'खराव बे आब'आ जोहोलावजोंसो सोमोन्दोआव दङ जुदि बेफोरबायदि खोथाया जोबोद गाज्रि जागोन बिसोरो उन्दुबाथानो गुमिया सफायाव उन्दुना थाबाय बे आब'आनो मायबा नङा मायबा मोनसे खालायखादों आब'खौ मिन्थिखागौ आं बे माबायदि मानसि बे आब'आ जानो हागौ आब'आ गुमिखौ मायबा होनदों नाथाय थांख्रबो बेयाव आब'आ रावनिबो रुमावनो गैया आब'आ जेरावबो नायबाय जोहोलावजों बेयो सोमोन्दो दङ आगोलनि मोजां मोननाय एक्स होननानै बेयो हौवा थानायनिबो जोहोलावखौ बिबनांखौनो मोजां मोनफिनबाय बे जोहोलावनि रुमाव दंहैयो बेयो र' थांनि आं आब' नोंखौ रुमाबो नागिरहैदोंमोन आङो अबाव थांदोंमोन नोङो एसेबां हर गेजेराव फनखौबो लांफायाखै आं फनबो खालायदोंमोन अबाव थाङोमोन नोङो एसेबां हर गेजेराव थांदोंमोन आङो मा नांगौ नोंलाय र' नोंहालाय मा जादों आंनि गोसो आंनि खोथा हर गेजेरानो जा सान हरानो जा जायानो जा आं जेराव गोसो बेयावनो थांगोन आंनिसो न' आंनि बिखुं सानदों नामा नों गावखौनो बिखुं सानदों नोङो नङालाय माने मार्का गुमिया नागिरदोंमोन नोंखौ माबा मुस्रि नांगौ गाजाल दोथाबनो मायबा आरो नङाबा मटिनबाबो जागोन होननानै थांबाय दंसै होननानै नोंखौ इसेबां नागिरबाय इसिङावबो न' उनथिंबो लेट्रिन बाथरुम जेरावबो नागिरजोबदों नों गैयानो बेनिखायनो आं गिनाय मोनदों नों अबाव थांखो होननानै दसेखौनो धैर्य गैला नामा नोंस्रा बिदिरुम नागिरथिंबाय थानो माने इसेबां रागा जोंदों नों आब' बे फिसा खोथाखौनो आं नोंखौ सोंदोंल'सो अबाव थांदोंमोन होननानै नों बेखौनो एसेबां रागा जोंनांगौ आरो नों आरो आं फैनायनिफ्रायनो आंखौ रागा खालायबाय थादों आंखौ फैनायखाय मोजां मोनाखै नामा नोङो टेनसन लानाङा दे गाबोन थांगोन आङो नङा आं बेबायदि बुंदों नामा आं नोंखौ बेबायदि खालायब्ला दाउटसो जायो आङो साननायफोरा नोंनि गोसोआ मा सोलिगासिनो नोंनाव नों दाबो आगोलनि बायदि नामा सोलायाखै नामा मा आगोलनि बायदिनो मा बुंनो नागिरदों नोङो हा मा बुंनो नागिरदों नोङो जेबो नङा बुंनाय मा बुंनो नागिरदों नोङो मा बुंनो नागिरदों नों थारमाने आंखौ आरो जोहोलावखौ नोङो दाबो सानदों थारमाने नोङो गोसोआव लाखि जोहोलाव आंनि हौवा नङा एक्सो आनजादासो आंनि हौवा खुगा बेखेवनायनि सिगांनो हाजारबार खोथाखौ साननानै ला मिथिबायना गोसोआव लाखि आरो बे न'आव रावबो मिथिया जोंखौ जोहोलावजों आंजों गोसोथोलायोमोन मोजां मोनलायोमोन होननानै बेनिखायनो आरो गोरोन्थिखौ मालाबाबो दिहुननो हाबो नोङो आरो सानदों नामा आरो सानदों आं आनजादखौ गारनानै जोहोलावखौ मोजां मोनफैदों जोहोलावखौ लोगो हमहैदोंमोन नों बेबायदिनो सानदों नोङो हर गेजेराव आंनि बिसनासिम नागिरना थांनाय जेराव मेराव नागिरनाय नों बेबायदिनो सानदों नोङो आंखौ जोहोलावजों लाइन मारिफिनो गोसोथोफिनो मोजां मोनफिनो जोहोलावजों रिलेसन दं होनना सानदोंमोन नोङो बेफोरबायदि सानदोंमोन नोंनि गोरोन्थि जोहोलावा नङा बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रि खोथाफोरखौ गोसोआव फैनायफोरखौ गोसोआव दालाबोखा नोंहा गोमाना थादों नालाय सानफ्लांनोबो हानाय मा खोथा साननायावलाय खुगाया सुथाबना दोन बिजिजों थां उन्दुदो बे आंनि बिनानावा आंनि बिखुनजोनिख्रुइबो बांसिन डेन्जारसो बेथ' आरो गासैखौबो मोनथिजोबखागौ उनाव माबा मोनसे प्रब्लेम खालायबा प्रब्लेम जागोन गाबोन आफाखौ फन खालायनानै गाबोनो लांनो फैनो होगोन आं बिखौ बिहालाय मा जाखो मा सैमा खि मोनजानायनि सफायाव उन्दुना थाखो बिलाय माबा गोदान नाटक फावथिनाखौ देखायबाय थायो बे सासे हौवायाबो बे थैनाय खाफालाबो मादि जादोंमोन बै सानखालि बिजों हाबा जागोन होनना बुंनाया साला माखौबा बिजों फैनाया हिज्राजों हाबा जानायासो मोजां बिजों हाबा जासिलाय एटलिस्ट हिज्रायाबो खाथियाव फै आंनि खाथियाव जिरायफै आंजों ओरैनो थाफैयो होनना बुंनानैबो हिज्रा सासेयाबो थाफैगौमोन खोमा नाथाय बे हिज्रानिखौबो सायाव बियो खाथियावबो थाबावा खोब माखौबा गावजों बास्टार जागोन सानदों खोमा सफायाव थांना उन्दुना दङ फिबाय सानो सैमा फाग्ला नांदेरनाया थाथोंहाय बियो जेराव खिथाया सफायावनो थायो बिसिनायावनो थायो जेराव थाया था ओरैनोबाबो दांखाया नोङो ओरैनोबाबो आंनि खाथियाव फैखाया जायखि जेराव खिथाया बाल' होगजाया आं जायखि थाम्फै अरजानानै हरसे सफायाव थाया मानो आं हले बिसिनायाव उन्दुनोसै मुस्रि सोंनानै जायखि जेरावखि गोलैना थायो था हायनारिया उन्दुलांबायना लायाखै उन्दुलांबाय र' बेखौ नेगासिनोमोन आं दहायनिफ्राय हायनारिया माब्ला उन्दुलांबाय र' बियो
हासुनोसो ओंखारबाय आं साला जागारनाय बालर आलासि जानो फैब्लाबो बेनो मोनसे प्रब्लेमलै हारसिं हारसिं थानांगौ जायो साला दा हासुनोबो दा आरे उदै सिङा साजोब्बाय आरे बेरस्रावसिगोन बायदि मोनथारबायलै आं हासुनो ओंखारनाया साला गिनाय मोनसिलै आङो मालायनाव हासुनो थांनो ओंखारनो 12था बारबाय दा हासुनो ओंखारबाय मोदाय ओंखारबाय मोदाय गुफुरा ओंखारब्ला मा जागोन दे आइया हालालै जाला बे आंना मालानो बुथुर जालायलांबाय थरयै बिदि जालायलांबायलै हासुनो ओंखारबाय मा खालामगोनबा बे खास खरमा जोबागौ मानि बे आत्माया मालाय थाङानोलै न'आवनो थाबाय थायोनो बे आयंनि आत्माया बे न'आवनो दंथारोलै बे माबा साउन्डफोरबो खोनालायलांबायलै आङो थाब थुब खालायनाय आत्माया दंलै बे आं हासुनो थांनो हालालाय बाल बायजोआव अबाव हासुलै बाल दा गावस्रासिगोन आंना उदैयाबो गावस्रासिगोन हासुग्रायाबो गावस्रासिगोन बे अबाव हासुलै बाल दा आङो हाला दा हासुना लासिगोन आं दा दाना लादों बालखा बे जगावनो हासुना दोनसै नामालै बाल फाबसो नांगोन नामा बे जगाव मानसिया दै लोङो हालालै गथारसिगोन बथल दं नामालै बथलखौ नागिरनोसै आं बथलाव हासुनोसै आं बथल मोननायबा हामगौमोन बै बथल नुनाय बायदि मोनदोंमोनलै आङो बथल अबाव नोङो बथल आंनि जिउ अबाव नोङो बै बथलाव हासुनो मोनाबा आंनि जिउआनो गलांसिगोन बथल आं जिउ दानियाबासो मोनबाय आंनि जिउखौ आंनि बथलखौ हासुनसै हासुखांनानै बथलखौ सफा मारिनानै वाल बारहोनानै फेनस्राब गारगोन सोरथो मोनथिनो आं जे बथलाव हासुदोंमोन हासुनसैलै आं लोगोफोर हासुथ'नोसै सेंग्राफोरा नायब्लाबो जेबो नङा सिख्लाफोरा नायनाङा दे लोगोफोर मेगनफोरा मिसिबथ'दो आं हासुथारसै हाथारला थारमाने नङाबा गावस्रागोन आंना गिसुलाथ' आङो हासुनसै दासो सान्थि मोनबाय हासुदैया गना बापरे गोजोन मोनबाय दे सोरगोआव थानाय बायदि मोनलायलांबाय मा खालायनो लोगोफोर बिराद गिसुलालै आङो न'आवबो बेबायदिनो आङो बांद्राय बारा गिनाय मोनब्लाथाय बाल्थिंफोरावसो हासुयोलै आङो गेजेर बाल्थिंबो लालाबायो बायजोआव ओंखायनो गिसि आं ओंखायनो बाल्थिङावनो हासुयो आं जाबाय दे दासो सान्थि मोनबाय सान्थि मिलबाय भाइफोर सान्थि मोनबाय जाबाय सफाखौ मारिना दोनथ'सैलै आं दालाय सोर बेखौ वाल बारहोनानै गारनो थांगोन जे गिलु बालुनो दोनथ'नोसै आं बेखौ सफा मारिनानै सां सिङाव सुनानै गाबोन फुङाव गारगोन सोर मिन्थिनोखाय हासुदै नामा बे पर्दा उनथिं न'थिं सोरबा दङ नामा मोदायसिना जाखो मानसिना जाखो मा जाखोब्रा मानसिलाय सोर जानो मोदायसो खोमा माबा ब्रे रायलायनाय बायदि खोनाबाय थादों सोर जाखोब्रा मा दं मारोब्रा सेसलै मारखा नों दोननो थैयाबा थैखाला बे आयंनि आत्मायानो फैथारदोंलै बे खासथारना बे आयंआनो जाथारगोन बे आंखौ सिगबाय थाबायलै बाल बालखौआ बिसिना बाल जागारनाय बिसिना मावदों नामायब्रा बे बिसिनालाय मावनाय बायदिसो मोनथारबाय आं मावनाय बायदि मोनबाय थाथारदों बेयाव थालां दै गंसेयाव बारखोनोसै आं मेगन बिजोंनो थानोसै बे दरजाखौलाय सोर खेंनानै दोनखौ सिखाव हाबबोला मोनथिगोन बिसोरो दरजाखौनो फांनो बावगारबाय आं नोंखौ बुंदोंना आंखौ बेबायदि फन खालायबाय थानाङा न'आव थाबोला होननानै आरो हरावथ' फन खालायनो नाङा आंना हिनजाव थायो लोगोआव नों मानो फन खालायबाय थायो हराव मानो बुजि मोना आं नोंखौ बुंदोंना गाबोन लोगो हमगोन होननानै सोर आदाना सोर जाखौ सोर रायज्लायबाय दं बे हर गेजेराव न'नि बायजोआव ओंखारनानै खोथाखौ बुंला एसे बुजिनांगौ आदासो माथो इसिबां हर गेजेराव आदाया सोर मानसिजों रायज्लायगासिनो बेबायदि आं बुंदोंना खेबसे बुजिब्ला मानो बुजि मोना नोङो गाबोन लोगो हमगोन होननानै बुंदोंआनो माथो गाबोन लोगो हमगोन सोर मार बियो जागोन नों जेराव बुंगोन बेयावनो लोगो हमगोन आं
बुं अबाव लोगो हमनांगौ आदाखौलाय बिनि सिगां माथो बेबायदि रावजोंबो रायज्लायनाय नुवाखै आं हर गेजेराव सिखाव बिदि रायज्लायनाय थारमाने आदाया आगोलनिफ्रायनो सोरजोंबा रायज्लायखायो दा जेनेबा न' सिङाव हायनारिया थानायखाय रायज्लायनो हायाखै सिखाव बियो बायजोआव रायज्लायफैदों होनबा हायनारिया थारखौनो बुंदोंमोन आदाया सोरजोंबा सोमोन्दो दङ सोरजोंबा रिलेसनाव दङ आदाया दे जागोन दा दोनदोल' नोङो फनखौ आं एसेबां गोबाव रायज्लायनो हाया आङो एसेबां सम हिन्जाव दङ रुमाव हिन्जाव मोनथिब्ला प्रब्लेम जागोन मोनथिबायना नोंहा जा प्रब्लेम जादों गाबोन मोजाङै लोगो हमनानै रायज्लायगोन दा आंहा खोनासंनो रायज्लायनो सम गैया गाबोन ब्लु हेभेन रेस्टुरेन्टआव फै ब्लु हेभेनाव फै बेयावनो रायज्लायगोन मा प्रब्लेम जादों दे दोनदो आं थांसै मा केसमार बे आदाया मा जामारदों बुजिस' हाला हमस' हाला आङो र' जुदि आदाया सोरबा सेंग्राजों रायज्लायगौमोन बे सिखाव मानो रायज्लायगौमोन हायनारिनि सिगाङावनो फेस टु फेस मोजाङै रायज्लायगौमोन सिखाव खालायनो गोनांथ' जेबो खोथा गैया होमब्ला बे सेंग्राजों रायज्लायाखै रावबो लोगोजों रायज्लायाखै सोरबा सिख्लाजों रायज्लायदों आरो मोनसे खोथाबाव जेनेबा सिख्लाया लोगो सिख्लाजोंथ' बेबायदि सिखावै रायज्लाया हिन्जावनि सिगाङावनो रायज्लायगौमोन आरो मोनसे खोथा हायनारिया बुंदों आदाया बिनि खाथियावबो थांनो होआ बियो आदाखौ होननानै सोरबा सेंग्रायाखि हौवा मानसियाखि हाबा जानायनि उनाव हिन्जावा आंनि खाथियाव फैनाङा होनबानो फैयालासिनो थागोन जानो हागौ बे आदाया गार्लफ्रेन्ड दंखायो गार्लफ्रेन्डआनो जाखागोन बियो गार्लफ्रेन्ड थानायखायनो बियो हायनारिखौ एसेबां गोसो होआखै हिन्जाव जानायनि उनावबो बियो खाथियाव फैनाङा होनबानो खाथियाव थाङा माने गोसो गैखाया बिहा हिन्जाव दंखायो गार्लफ्रेन्ड दंखायो बिहा येस बेनो नाथाय आरो मोनसे खोथाखौ हमना मोनासै आदाया जुदि आगोलनो गार्लफ्रेन्ड दंखायोमोन मानो होनब्ला हाबा खालायासै गार्लफ्रेन्डखौ आरो आइयाथ' बेसेबा सोंबाय थादोंमोन बेखौ हाबा खालायनो सिगांनो बेसेबा बुंबाय थायोमोन हाबा खालायदो जुदि नोंहा सोरबा मोजां मोननाय दोङो जायखौ मोजां मोनो बेखौनो लाबोगोन होननानै आइयाथ' जेबो हेंथाबो खालायाखैमोन आदाखौ एसेबां अनोमोन होमब्ला बे गार्लफ्रेन्डखौ मानो हाबा खालायाखै मानो हायनारिखौ नायनो थांनानै हाबा खालायखौ खोथाया जायखिया जाया मानो आंनि थाखाय मोजां खोथा बियो आदाया जुदि गार्लफ्रेन्ड दङ बे आंनि थाखाय प्लास पइन्ट आदाया गार्लफ्रेन्डखौ मोजां मोनदोंसै गार्लफ्रेन्डखौनो लाबोदोंसै बा लाबाबाबो बेजोंनो बिजि थाथोंसै बेजोंनो लाइन मारि थांथोंसै आंहा बेनिफ्राय हायनारिया आंनि आरो आंनिल' जाना थागोन बियो गार्लफ्रेन्डजों बिजि थाथोंसै बा हाबा खालायो बा हायनारिखौ डिभर्स होयो जाहोयो होथोंसै बास खालि आं बे दा मोनसेल' खोथा मोनथिनांगौ बे गार्लफ्रेन्डआ सोरो आदाया बुंदों बेखौ ब्लु हेभेन रेस्टुरेन्टआव लोगो हमगोन होननानै स' आं गाबोन थांगासिनो आदानि फिसा खालायनानै सोर सिख्ला बेयो दोनदोखौना गानलां बासोदों आरो दालाय माथो बिन्दासो रावबो गैखाला बखिग्रा बिखुनजो थाब्लासो बखियोमोन दख'नासो गाननांगौ होननानै दालाय माथो बुरिया थैलांबाय बुरिखौ एसेबां इजियावनो थैगोन सानाखैमोन आं जायखियानो जाया मानो रावबो गैला बिन्दास आं आंनि गोसो बायदि थागोन दख'ना गाननो गोसोबा दख'ना गानगोन गस्ला गाननो गोसोबा गस्ला गानगोन लंपेन्ट गाननो गोसोबा लंपेन्ट गानगोन स्कार्ट गाननो गोसोबा स्कार्ट गानगोन माय हाउस आंनि न' आंनि रुल आब' देंखो नों मा सिखाव बायदि हरखाब नुजाफैयो मा आंखौलाय मानो सिखाव सानदों नोंलाय नङा माने आङो हरखाब बेबायदि माथो होनायनि बादावदोंना आब' थार खोथा बुं दे गुमिया मानो बिसिना थानानैबो सफायाव उन्दुयो नोंसोर सानैबो हाबा जानानैबाबो दासो गोदान हाबा जानाय मानो गुमिया बिसिनायाव थानो गारै नोंसोर थानो गारै मानो सफायाव उन्दुयो मा नोंनि बे सिआइडि मेगना बेखौबो नुबाय नामा नोंसोर गुमिया आंजों थायो ना थाया सफायाव उन्दुनो बिसिनायाव उन्दुयो नोंनो मा नांगौ बेफोर जोंनि प्राइभेट मामला खायसे खोथाया पार्सनेल थानायानो मोजां बिनानावानो जा न'नि मानसियानो जा रावनोबो खोन्थानो हाया मानो खोन्थानो हाया नोंसोर मा नांज्लायलायदों नामा नङा जायखिजाया हौवा हिन्जावफोरा नांज्लायखायो दिनै थेवबो बे नांज्लायनायनि जाहोना जोहोलाव नङाथ' सिथा देंखो सिथा नोंखौ बेसेबां बुंदों आङो बे न'खराव जोहोलाव आरो आंनि खोथानि बागै रावबो मिथिया होननानै खनले बिखौनो दिहुनबाय थायो आंनि न'खरखौ सेफायनो लुबैदों नामा नोङो होमब्लालाय मानोथो खोन्थायाखै नोङो गुमिजों मानो नांज्लायदों गुमिया मानो सफायाव उन्दुनाय आरे बाबा नोङो सिख्ला जानानै था जों हाबा जानाय मानसिनि गेजेराव मानो हाबदों ए टु जेड मानो नांगौ नोंनो बेबायदिनो नांज्लाय खमलाय जाखायो हौवा हिन्जावनि गेजेराव नोंबो हाबा जाब्लासो मिन्थिगोन बेफोरखौ साननाङा नोङो बेरे फुंजा जानला मानला खोथा सोंफैयो नोंबो थां सिङाव साहा फुदुं थां मानसिफोरनो हैथां खामानि मावग्राफोरबो फैसिगोन खर' साबाय आंहा बेनि खोथा सानै माब्लादि थांगोन बेयो आंनि न'निफ्राय आफाखौबो फन खालायगासिनो फनखौबो हमा